दा फाइनाली आसाम पुलिस कनस्टेबलाव प्लास आदार्स पोस्टआव रिजाल्ट रिलिज खालामबाय बेखौ जों मिन्थिबाय दा गासैखौबो बरायबावबाय बड'जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा जोङो रिजाल्टखौ नायगोन प्लास जोंनि भाइभा टेस्ट जानो गोनां सेकेन्ड स्टेज एबा थार्ड स्टेजखौ लानानै जों कभार खालामगोन बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब आरो जायफ्रा फेल जाबाय नेक्स्टआव गोदान भेकेन्सि फैगोन टेनसन दाजा जास्ट प्रेक्टिसाव थाबाय था नेक्स्टआव नोंथांमोना ट्राइ खालामबावनांगोन दा जोङो लिंकआव फैनाय लोगो लोगो काट अफ जोङो नायनोसै आरो बे काट अफआ डिस्ट्रिक्ट वाइसआव थांदों बेखौथ' जों मिन्थिखाबाय दा जोङो बेयाव भिउ खालामबाय दा मोनसे बाथ्रा दिनै जायफ्रा पास जाबाय नोंथांमोना गोबां खामानि दंबावो बेनो जाबाय बे फाइनाल लिस्ट नङा अके मानोना आरोबाव नोंथांमोनखौ 1:2 लांनानै लास्टआव 1:1 साख्रि होगोन जेराव भाइभा टेस्टआव पास खालामथारनांगोन बे जाबाय रिजाल्ट सिट दा बेयाव गोबांथार पस्ट दङ कनस्टेबलखौ लानानै प्लास गोबांथार बेयाव नोंथांमोना पस्टखौ मोनदों दा बेखिनि खायसे ब्लेंक मोनदों मानोना खायसे पस्टआ बाव खमखा नालाय बे जेबो नङा दानिया जोंनि मेन मेजरा जाहैबाय जोंहा एबि कनस्टेबल आरो इउबि कनस्टेबल दा बेखायनो जोङो काट अफखौ जों नायनोसै एबि आरो इउबिआव दा जोङो एबिआव नायोबा बेबायदि गोजौ थांनायखौ नुदों जाहोना जाबाय पार्सेन्ट सिस्टेम लांदों नाथाय मोनसे बाथ्रा सिगांना माने डाइरेक्ट रिटेनाव बेसेबांखिनि काट अफ फैदों बेखौ होयोमोन दायो जों डाइरेक्ट बेबायदि माखासे फर्मुला सिस्टेमावसो मोननो हादों जेराव एसे गोनो गोथो जादों खायसे दा बेखौ जों मिथिबाय जायखिजाया एग्जामा 50 नाम्बारनिमोन जेराव फिजिकेला ओमफ्राय 60निमोन थ' बेबायदि दाजाबनानै नायोबा जास्ट नोंथांमोना 110 मोनदों जानांगौ नाथाय बेयाव नोंथांमोना 116 120 गाहाम मोनदोंना बाथ्रा बेनो पार्सेन्ट सिस्टेमाव लांनाय जादों थ' बेखौ जों मिन्थिबाय दानिया एग्जामाव बेसेबां नाम्बार मोनदोंमोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव पुलिस स्टेशन वाइज बेयाव लांदोंनो मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया होनना बुंदों दानिया जों इउबि नायोबा इउबि नायोबा बेखिनि नोंथांमोना मोनदों 1:2 आव बेबायदि फैबावदों आरो नेक्स्टआव भाइभा टेस्ट दङ दा बे नङा जे दिनै पास जाबाथाय साख्रि मोनगोन बे नङा मेन खोथा जाबाय भाइभा टेस्टआव भाइभा टेस्टआवनो गोबां गायो अके 7 मेआव पन्चायत इलेक्सना लास्ट 11 मेआवहाय काउन्टिं जागोन लोगो लोगो नोंथांमोना हमना ला भाइभा टेस्टनि डेटआ 9 मे 7आ लास्ट डेट नालाय इलेक्सननि बिनिफ्राय लोगो लोगो 9 मेआव नोंथांमोननि भाइभा टेस्ट थ' बे भाइभा टेस्टआव एकदम मोजां पारफरमेन्स होनांगोन नोंनि टेलेन्टखौ बेयावसो मिन्थिगोन बेखायनो 9 मेआवसो नोंथांमोननि लास्ट टेस्ट बेनो जाबाय भाइभा टेस्ट आरो बेयाव नोंथांमोना मोनसे 1:1 लास्टआव लिस्ट मोनबावगोन जे बेसेबां थांमारदों काट अफआ दा बेखायनो नोंथांमोननि खामानिया फंबायमोननि खामानिया भाइभा टेस्टनि थाखाय गोबां नाजाबावनांगोन आरो नोंथांमोना जुन दानाव रिजाल्टआ मोननाय चान्सआ दङ बेनिफ्राय फाइनाल नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौथ' अक्ट'बराव होनदोंमोन दा बेनि सिगांबो जानो हागौ जिखुनु जाया नोंथांमोननि रिजाल्टआ लासै जालांगोन दायो नोंथांमोननि खामानिया जाबाय भाइभा टेस्टखौ क्लियार खालामनाय दा बे भाइभा टेस्टआव ओरैबायदि गायो मानोना बेनो लास्ट टेस्ट जेराव टेलेन्टखौ बेयावनो नोंथांमोना श' खालामनांगोन नैबे 5 नाम्बार 5 मार्क्स मोननो थाखाय गोबां नाजानांगोन आरो बेयाव 1 पइन्टआव गोबां गायो नालाय नोंथांमोना बे नाम्बार 5खौ मोनोबा गोबां हेल्पफुल जागोन लास्टआव बे एड जानानै मोनसे स्पेशल काट अफ ओंखारगोन आरो नोंनि साख्रि जागोन आरो गोबाव समनिफ्राय नाजानाय नोंथांमोननि साख्रिया जागोन जुदि भाइभायाव जुदि क्लियार खालामनो हायोबा दा जेबो नङा नोंथांमोननि थाखाय नेक्स्टआव लासै लासै भाइभानि टिप्सनि सायाव भिडिअ फैगोन टेनसन गैया जायखिजाया लकेलिटि नलेजआ नोंथांमोना थाथारनांगोन नैबे एबि इउबि कनस्टेबलाव साख्रि मोननो थाखाय आरो अके थ' बेखिनिखौ जों सावरायबाय दानिया जायफ्रानोखि नोंथांमोना भाइभा टेस्टआ सहैयासै दा नेक्स्टआव मोजां चान्स मोनगोन कनस्टेबलाव गैयाब्लाबो 5000नि खाथियाव फैनो हागौ एबा आसाम पुलिसाव फैखागोन होनखादों जियानो जा नेक्स्टनि थाखाय प्रेक्टिस खालामबाय था दानिया आसाम स्टेटआ बेक टु बेक रिजाल्ट होगासिनो दङ मैया एचएसनि होदों दिनैहाय आसाम पुलिसनि होदों दा बिटिसिआ दासिम रिजाल्टखौ होनो हायासै बेनो जाबाय ग्रेड 4 फाइनालिस्ट बिटिसि फरेस्टनि रिजाल्ट काट अफ दासिमबो होनो हायाखै दा बिटिसिनि आखायाव बारा टाइम गैला मानोना इलेक्सन फैगासिनो दङ अके आगस्टआव हमना ला एमसिसि नांगोन अब्ला बिनि सिगां आगस्टआवथ' होनो हानाय नङा आगस्टआव एमसिसि नांगोन ना बेनिफ्राय सेप्तेम्बराव इलेक्सन दं होनना जों खोनादों अब्ला बिटिसिनि आखायाव मोनबेसे टाइम दंबावो दान बेनो जाबाय मे दङ बेनिफ्राय जुन दङ आरो जुलाइ दङ नैबे दान मोनथामाव 3 मान्थ्सआव लागातार एग्जाम कन्डाक्ट खालामनानै लागातार साख्रि होनांगोन होमबासो इयुथ्सफ्रा गोबां माने मोजां मोनगोन नङाबा इलेक्सनाव गोबां प्रब्लेम्स जानो हागौ दा माब्ला फैयो नटिस बिटिसिनियाव बेखौ नेगासिनो बयबो जेब्लानो नटिसखौ मोनगोन नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोननो हागोन दा जिखुनु जाया भाइभा टेस्टआव नोंथांमोना मोजां क्लियार खालामदो नेक्स्ट आसाम पुलिसाव